गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। आसामनि भिजिलेन्स एन्टि कारापसन हान्जाया गोख्रों राहा लादों। रां घुस लानायनि दायाव सासे लाट मण्डलआ हमजादों। सामारिया सार्कोलनि लाट मण्डल जीवेश कुमार देब शर्मानि सायाव रां घुस लानायनि दायाव भिजिलेन्स एन्टि कारापसन हान्जाजों हमजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला लाट मण्डल जीवेश कुमार देब शर्माया हानि खामानि मावनायनि मुङाव रां घुस लाबाय थानाय समावनो एन्टि कारापसननि हान्जाजों हमजादों। गसाइगावनि बाइ इलेक्शननि समाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावनाय बायदियैनो बिटिआरनि गसाइगाव, क'क्राझार आरो गुबुन गुबुन जायगाफोराव हारिजों हारि दाङाबाजि जाना न' सावजानाय आरो गोबां जेंनाजों भुगिनांनाय न'खरफोरनो अनसुंथाइ होनाय जासिगोन होनना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिबुंथिनि गेजेरजों बुंथिनानै होदों। आखायाव हाथियार लानानै 18 बोसोर सोमावसारनाय आदिबासि हारिनि मोन 8 हानजाया मैया गुवाहाटी कलाक्षेत्रआव हाथियार गथायबाय। गासै मोन 8 हानजाजों लोगोसे एपिए हानजायाबो मैया हानजानि फिरफिलाखौ बोख्लायनानै आफादखौ फोजोबनाय जाबाय होननानै फोसावनानै होबाय। एपिएनि सनितपुर जिल्लानि धेकियाजुलि दलगुरियाव थानाय 85 बिएन डिजिगनेटेड केम्पआवबो मैया आफाद सिफायनाय हाबाफारिया जालांबाय। क'अर्डिनेशन फर उदालगुरि एसपिसि डिमान्ड कमिटिनि बानजायनायाव मैया 2 घन्टा धरना हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव ओनसोलनि मेलेमजिबि रायजो राजाफोरखौ लानानै मैया बावैसो साननि सिगां भारतनि बिसायख'थि आय'गजों फोसावजानाय आसाम आयेन आफाद आरो लकसभा बियाब दाफामनायनि सोमोन्दै धरना हाबाफारि लादों। बे हाबाफारियावनो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि बिथाङा बाहागो लादों। मेलेमजिबि रायजो राजाफोरजों लोगोसे खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों दि दरं लकसभा फोसावनायखौ गनायनो हाया होनना बुङो। जोंनो उदालगुरि लकसभाखौ नांगौ होननानै जोंनि बर' हारिनि ओनसोलारि राजनितिक हान्जाखौ बे बियाब दाफामनायनि सायाव गोसो होना खामानि मावनो खावलायदों आरो हाग्रामा महिलारि बिथाङा बे बियाब दाफामनायाव एबसुखौ दाय होनाया गनायजाथाव नङा होनना उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि बिथाङा बुंथिदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।